रायलायनो हागोन नाथाय दिनैहाय फुजाना नोगोद जोङो पिल' ओंखायनो आङो दामथ'वासै बोनो सानदोंमोन बोनो मोनाखै लादों सोरबा सोदों गावनि मोननांगौ बाहागो बा सोनांगौ बाहागोआवहाय स' मासिबां बेस्थ' माने रावबो गैया फैयाब्ला फरायनो आराम जागौमोन आरो एसे थांलाय फैलाय खालामनो आराम जागौमोन सोरबा गारि सायाव खेंथ'दों नाथाय बेखौ आं जेबो बुंनो थाङा सरस्वती फुजायाव गासैखौबो खुलुमबाय आखाइ गैयैजोंहाय गोसोआव मोनसे हमदों मोनसे गैया खुलुमबाय अब्लाबो जानो हागौ नोंथांमोना थिगैनो बोर बिदों लिरनो हानायनि मोजाङै पास जाथों होननानै मोजाङै लिरजाग्राया मा खालामदों बेखौथ' आं मिथिया जाय मानसिया बिजादों बोर बिजादों जे मानसिया बोर बिदों बिसोरसो मिन्थिलासिगौ बिजाग्राबा बोर बिजाग्राबा मा सानदों आरो बोर बिग्राबा मा सानदों बेखौ आङो दा सोरबायाव बुंनो हाया दा बोरखौ नों मारै बिदों आरो बिजाग्राया मा बोर होदों बाहाय आं बेखौ नाथाय बै गोजौआव जे केमेरा दङ नै केमेराया नैबे नै केमेराया नै बे केमेरायाव दङ आं बेखौ मिथिया बे हेलमेटखौलाय मानो नांगौ जेबो जाया हेलमेटआ मानसिखौ सेफटि खालामाना गथ'फ्रा थगायजालायबाय नै हारसाफोर ससेयावनो 20 थाखा बिगोन गावसिनिया बेसेबांबा गोलाव गाखोबाबो मिथिबाय 10 थाखाल' होयो 20 थाखा बियोब्ला रागाजोंलायबावोसो ओंखायनो बर'फोरनि साइडजोंहाय बिराद सालायफैयो बिसोरो साबधान ओंखायनो जों बर'फ्राना बा बेफोर गाखोयोबा ना साबधान जानला मोनला बिजानाङा नांगौबा रायफिन रागा जोंफिन जेरोखोम गावसिनाथ' बेसेबांबा गोलाव गाखोबाबो हिसाबनि होयो नाथाय जों दा बै बिथांजोआ मा होनबाय थाखोब्रा गैयालाय रन'आ थांबाय बैहाय थांबाय नै हिजरा माखासेया आं बाहाय भारा बोनो फैयाखैथ' आं बाहाय भिडिअ खालामनोसो फैदों बुंनायसो जालांबाय सोरा मा गाननानै फैदों बेखौथ' आं मिथिखाया जायना ओंखायनो केमेरायासो नुबाय थागोन बा नोंसोर नुबाय थागोन ओइ बिदिब्रा लाइक खालामदो शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो फोरमायहरदो एफा हर लोगोफोरनोहाय नै क'क्राझारावहाय पुलिसफोरनाव दंफैयो आङो फुरा ओरै गौरां बिल थाङा लामाजोंहाय लाइभ होगासिनो ओमफ्राय बिराद थांनो खोमा गौराङावहाय नाथाय बेखौ आं मिथिया थांबासो नुगोन खिन्थु आं थाङा बादों बाहाय गोनदा गोनदि सोरनिबा खिफिनाय मानाय आरो हाद्रि थाबायनाय हाद्रि गुफुंनाय मानाय गगा मोननासो फैनो हागौ ओंखायनो थाङा आङो ना बाजै ना मा होनो दा फंबाया बेसारा जि सिन्था बे माखौ नेदों मिथिया नाथाय सोरबा बिथांमोना जि थांलाय फैलाय खालामदों बेखौथ' आं बुंनो थाङाखै मोजां रावबो गैयालाय नै नायबायल' थालै गस्लाफोर नायबायल' था
नायबायल' था थाङोबा थांजायो आरो थाङाबा थाङा चन्द्रपारा बा बेथ' दूर 40 টাকা লয় 40 টাকা 40 না না যায় ওরা একলা একলা না যায় চন্দ্রপাড়া বাজার রোড নাকি না বাজার পাওয়া পথ हेलो फ्रेंड्स हेलो दोस्त मिला कस्टमर मिला अभी मैं जा रहा हूँ जोरांगफट बाय बाय दोनसै आरो लाइभखौ आङो अफ खालामसै अके कास्टमारफ्रा